जोंनियाव सानै जिनिसफोर दङ मास्टार मास्टार सिखारजेनदों मास्टार Kami jenis apa? दायो थांनोसै गुमै माबानिफ्राय गुमै फुंखानिफ्राय दिनैहाय फैलानायनि थाखाय हामबायसै दायो थांफिनसै जोंहा जायगा थोलाय जि मानसि जाबाय गिर्जा जोबखांनासो लोगो मोनफैदों ओमफ्राय जोंहा आं डिउटियाव एसे लेट जाबाय नालाय मानसि जाखादों आं बांसिन मानसि नोंनाव नुबाय बे मानसियानो जायगा थोलायासै दा दायो थांसै जोंहा थांबा दे बाय आमा बाय थांना था नोंलाय आइया थ' ओइ थ'